हेलो लोगोफोर नै आङो दायो मोनसे जायगायाव फैयै मोनफैबाय बे जाहैबाय फ्राय मानसिया बुङोना हादान होननानै बुङो हादान जायगा खिन्थु आङो फैनानै माखासे एसे खोन्थाबोबाय दानि फैयै आरो नुबोबाय आरो बे जाहैबाय माने बेलसि होनना बुङोना बेलसि आङो दायो दंफैयो माने हास्थायपारा गामियावहाय आङो दंफैयो माने नैबे आयंमोननाव आयंआ माने गोदोनिफ्राय माने बेयावनो फैजेननानै माखासे हानि माखासे जायगानि थासारिनि माखासे डेभेलपमेन्टनि बिराद खामानि मावबोदों होननानै आं गोदोनिफ्राय मिथिबोदों आरो खिन्थु फात्ताबो जाबाय ओंखायनो आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो माने एसे खोन्थालांनो नागिरदों आरो मानसिफ्रा बुंबाय थायो माने हादान खिन्थु माने बियो दायो मा स्टाइलाव दङ ना हादानावनो दं आरो ना हादानाव गैया आरो माने हानि माखासे परिस्थितिफोरा माबायदि जाना दङ आरो माखासे दायो सोरबा बुंदों माने ओरैजाय बड'लेण्डआव हाबसिगोन आरो हाबबाय होनना बुंदों बेफोरनि खोथाखौ आं आरो मोजां सोंनोसै आरो ना आंहाबो माने बिनि सायाव बारा नलेज गैया नालाय आं बारा बिनि सायाव मिथियाबो बेनिखायनो आं माने नैबे आयंनाव फैनायलाय बेखौनो एसे मोजाङै रायलायनो होननानै फैबाय आं नमस्कार दे आयं खुलुमबाय आयंखौथ' जेनेबा बे एरियानि फ्राय मानसियानो मिथियो जानांगौ नङा होमबा बे जायगायाव आयंआ बेसेबां सनाव फैजेननायमोन एकदम बालिपारानिफ्राय मिथियो आंखौ औ बालिपारानिफ्राय ना ओमफ्राय आयंआ बे जायगायाव आरो ना 1949 सनावनो फैनाय 1949 बेयाव आरोहाय बेजावहाय ओमफ्राय माने नोंना जेनेबा जोनोम जायगायाव बबावमोन आयंआ गवालपारा ओमफ्राय गवालपारानिफ्राय बेयाव बेसेबां सनाव फैनायमोन सना बेयाव माबा 79 सनाव ना ओमफ्राय नों जेला 79 सनाव फैदोंमोनबा बे समाव जायगाफ्रा माबायदिमोन माने हाफोरनि परिस्थितिफ्रा माने हाग्रा दंफां गोजामोन आरो रिजार्भआव दंमोन आरो जेनेबा बिराद मोजां औ दा आयंजों मोजां उनाव रायलायनोसै आयं बुरिजों होनदां ओमफ्राय होमबा बे समाव माने हाग्रामोन आरो हाग्रा औ दंफां सायावसो न' लुनानै बेनिफ्राय जेनेबा बेयाव होमबा हादान हिसाबैसो फैदोंमोन आरो ना आयं बे समाव हादान हिसाबै फैनायमोन आरो फार्स्टआव नोङो हादान हिसाबै बबे फैनायमोन बबे जायगायाव फैनायमोन फार्स्टआव हादान हिसाबै माबा राङापारा ओमफ्राय राङापारानिफ्राय बेयाव बेसेबां सनाव फैनाय बेयाव माबायाव फैदों माबा 2000 माने 30 बोसोर जाबाय आरो 30 बोसोर ना ओमफ्राय दायो हानि जितु माने परिस्थितिफ्रा दायो मा कन्डिसनाव दङ पाता मोनजोब्बाय जाबाय औ ओमफ्राय नोंसिना बेयो मा रिबनाव गोलैयो बेलसि एरिया आरो औ माबायाव दाथ' खामानिफोरा उदालगुरिसो जासिगोन उदालगुरियावहाय ओमफ्राय दायो नोंसोरखौथ' फ्राय मानसिया बुंदों माने बिटिसिआव हाबसिगोन बे खोथाया माबायदि बिटिसि हाबनाय माने माखासे हाबबाय माखासेया दं एकदम माबासिम जों बालिपारा सिम आरो ओमफ्राय दायो आयंआ साबेसे गथ' गथाय दङ खोन्थादो बेयाव साथाम ओजोंहाय आरो माबायाव राङापारायाव दङ बेयाव साब्रै दं बेनिफ्राय दायो आयंआ माने बेफोराव फैनायाव मोनसे समाव सानदोंमोन जे बे हाखौहाय माने बेबायदि हाया मियादि फात्ता जागोन ना जाया सिमाङाव सानना सानाखैमोन सानदोंमोन खिन्थु जाबाय एखे समान जादों बेनिफ्राय बै हाबजेननाय समफ्रावहाय मालाबा सोरनिबा उपद्रब जादोंमोन ना गभार्नमेन्टफोरनिफ्राय माबायाव थानो मोना मानो मोना होखारनाय माबा जानाय बेफोरबायदि गभार्नमेन्टनिफ्राय जानाय माने बे दानि बे जाग्राफोरनिफ्राय माने आंनो फैबाय थायो गावबुरा नालाय औ दा आंहाबो माखासे डकुमेन्टस दंमोन आर्मिनि माने माबा डकुमेन्टस दंमोन दा बेनिफ्राय माने गबाय थादों आरो दाबो आंहाबो एसेबांनि माबा दं ट्रेनिं होनायनि आदसा ओरैनो ओमफ्राय आयंना बोसोरा खै बोसोरसो जाखो बैसोआ आंहा दा माबा 76 बोसोर 76 बा बेसेबां जागोनलै 78 नामा 76 जाबायना बेनिफ्राय बै समावहाय माने आयंआ बेफोर हाखौहाय माने सोरजोंबा ओरैनो नोंसोर थानो मोना मानो मोना न' सावजानाय मा जानाय बेफोरबायदि जादोंमोन नामा केबाबो सावजादोंलै बेफोरखौ गोसोआव दंना खेबबेसे जानाय हिसाब गैयाना बैफोरखौ लानानै माने हाखौ मोनगोन ना मोना एसेफोर साननाय फैदोंमोन नामा जोंबो गारा फरेस्टखौनो होसोदों जों
बेबायदिमोन आरोना महिलाफोरा फुरा बुलायलायनाय जादों ना बै बाथासोसो गावथारदों जादों गावथार जेनेबा फरेस्टजों जेनेबा पाब्लिकफोरजों आरोना बे जादों आरो ओमफ्राय दा फैयै फैयै माने बेसेबां समाव बे हानि माबाया बेसेबां जाखो मावाखैलै माने रिफिल जानाया पाता मोनबाय दा जों मोनबाय मोनबाय बिदि आरो होमबा दाथ' आयंआ खबरा मोजां नङा होमबा थिग আছে गोजोननाय थाबाय आयंनिसिम नोंथांमोना सोरबाफोरा जायगानि मानसिफोरा निस्सय मिथिखाबाय जानांगौ खिन्थु बेलेग जायगानि मानसिफोरासो मिथियाबो जानो हागौ दायो माने हानि जिथुने कन्डिसन बिथांमोननि हानि कन्डिसना माने मियादि फात्ता जाबाय होननानै बुंदों बेनिफ्राय आरो माने गोदोनिफ्राय बिथांमोना गोबां खस्थ' सेक्रिफाइस खालामबाय गोबां माने गोबांबार नस्थ' जाबाय गोबांबार माने होसो जालायनायबो जाहैबाय नङा होमबा बेनि गेजेरजोंहाय बेसेबांबा बोसोरनि उनाव जेनेबा हाखौ नोंथाङा जेनेबा दायो मोनथारखो बेसेबां बोसोरनि उनाव बारा बावाखै नों जेनेबा बै फैजेननायनिफ्राय आरो खै बोसोरसोनि उनावहाय जेनेबा जाथारखो आरो मोननाया 10 बोसोर जाबायना 10 बोसोरल' नङा 10 बोसोर नङा होमबा 20 बोसोर जों बे पाता मोननायाथ' मैया दाखालिसो 20 बोसोर जागोन ना 25 बोसोर 30 बोसोर 30 बोसोर दं 30 बोसोर होमबा 30 बोसोरनि उनाव आरोना होमबाथ' बेफोर हाफ्राथ' सोब गासिबो बर' गोजाना बियो ओरैजाय एकदम हाजोसिम हाजो एकदम हाजो औ बिसिमहालागै आरोना आदसा आदसा गोजोननाय थाबाय आंबो माने मैया हरनिफ्राय फैबाय फैनानै दहाय दासो फुङाव मोनफैबाय आङो मोनफैनानै दायो आयंमोननाव फैबाय आङो बेखौ एबार खोन्थानोसै आरो बे जाहैबाय माने आंनि हिन्जावनि बिब'नि न' आं माने आंनि बिसालथेनि न' आरो आं माने दायो बिसालथेनाव फैबाय बिसालथेनाव फैनानै नै आयंजोंबो एसे रायलायबाय बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थाबाय माने बे जाहैबाय जा बेलस्रि हास्तायफारा होननाय गामियाव आरो बियो बेखौनो आं नोंथांमोननो खोन्थाबाय ओमफ्राय दहाय फैनायावबो माखासेफोरखौ आं माने भिडिअफोरखौ लाजोबनो हायासै थ' जाहैबाय आयं बुरिया मोजाङै दंना आयं खबरफ्रा आयंआबो गोदोनि एसे खाहिनिफोरखौ खोन्थादोब्रा मारै मारै गिनायफोर दंना गैयामोन गोदो मैदेर सैदेर सोरजोंबा होसो जानाय सोरजोंबा फरेस्टजों नांलायनाय माबाफोर खाहिनिफोर दंबायबायो खोमा होसोलायनाय जाथारदोंमोन ना गोदो माबा मानसिखौ माने आखायाव जों हमनानै ओरै बोलायलाय बिदिबो जादोंमोन नामा सम सम फरेस्टारा नोंखौसो बोदों नोंसोरखौसो औ बे सिखा लानायाव सिखाखौ सिदों आरो औ फरेस्टारफोरा औ जों बुरि 6 जनसो दंमोन आरो जमानो गिनानै सावदोंहाय न'खौ खनथाम खनब्रैसो सावदों खनथाम खनब्रै ना बै समावहाय आयंआ माबाफोर सानदोंमोन नामा बे जायगायाव थानानै गुन्दै गैलालै होनना सानदोंमोन नामा माबाफोर साननायाथ' बिदि सानद्रायाखै खारन रायजोआव मोनबा मोनगोन होननानै थाथाबदो आरो औ माने गासिबो रायजोआनो दं नालाय नङा होमबा हारसिंबाथ' बेलेग बाथ्रामोन नङा होमबा बिदि आरो जोंना रायजोआनो ओमफ्राय आरो जोङो गोसो जादोंबाबो माने न' सिफायजादोंबाबो आरो बिसोरो सिफायना थाङो आरो बानायफिनो औ माने मानो होनबा गथ' गथाय लाना फैखाजोबखाबायमोन ना इयावनो गैया नैबे बाबुआ दंमोन आदसा हाग्रा समो लाबोथ'वाखै हाग्रा समो आरो आदसा आदसा स्कुलावनो गारबोबाय ओमफ्राय जेब्ला जोंनि बेयाव स्कुल LP स्कुल खुलिबाय नालाय अब्ला लाना फैबाय आरो आदसा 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 लाना फैना आरो इयावनो स्कुलाव होबाय होनानै आरो दा बिदिनो एसे मोजां जालांबाय नालाय जायगाफोरा बिदिनो बे दैमालुआवबो एम इ स्कुल हाइ स्कुल खुलिबाय नालाय बेहाय माने गलांबाय बियो थांबाय औ ओमफ्राय दायो माने बै समफ्रावहाय मैदेर सैदेरफोरबो फैसोगारोमोन नामा मैदेरालाय आरो बे जोंनि नैबे दुब्लियावनो ओंखारफैगोन आरो फैग्रा लामा दङ बिदि आरो ना बेनिफ्रायथ' आरो बै समावथ' जोंहाथ' माखासे माने समाजनि हारिनि खामानि मावग्रा माखासेफोरबो दंमोन बेफोरनि थाखायबोथ' माखासे एसे प्रब्लेमफोरबो जादोंमोन खोमा पुलिसफोर फैबाय थानाय माबाफोर फैबाय थानाय ना बिदिफोरबो सम सम जादोंमोन खोमा जायाखै नङा होमबा सोरबाफोरा गामिफ्राव सोरबा सोबा जालांलाबायनायबो थानो हागौ नङा होमबा हाथुखुना होनालाय नङा आयौलै हाबाब बेफोरनि दुखुखौ सोर मिथिनो नङा होमबा ना बेफोरनि खेथ्र'आव जों खस्थ'जों मोनबाय औ थिग আছে खस्थ'नि फिथाइखौ मोननाय जाहैबाय आरो नङा होमबा माने जों थानायनो मोनबाय जों गोजोननाय मोनदों आरो खामानिफोरा जों थानायनो जाजोब्बाय उनाव भबिष्यत जों गथ' गथाय फिसा फिसौनि थाखाय आरो
गिनो नांला गिनांगौ गैलाथ' आरो जाखाजोब्बाय नालाय नङा होमबा खामानि औ जों सानैनो मावजोब्बाय औ जाबायानो हमना ला औ ओमफ्राय आरो बिटिआरनि सोमोन्दै माबा बुंगोन नामा हाबनाय हाबिखौ गोजोननाय दंना गैया बिटिआरा जामारब्ला बिटिआरा जाबाथ' आरो गोजोननाय थागोन जोंबो बहुद खस्थ' खालामदोंना औ मानो होनबा रायजो राजाया बिटिआरनि थाखाय बहुद आन्दलनफोरावबो थांनाय जादों औ खस्थ'बो जादों सोरबा बिनि थाखायनो जिउबो गारनांबाय नङा होमबा गोजान गोजानाव गारि रिजार्भ लायै लायै थांदों किसुमाना जिउ गोमादों किसुमाना मोजाङैनो दं जादों आरो गोदाव सोराव बर'आ आलाय सिलाय जादों ओमफ्राय जेनेबा बे कसारियाव हाबनायनि बाउन्डारि बानायनाय हिसाबाव सोरनिबा बर' गामिफ्रा थालांनाय जादों नामा नोंसोरनि बे खाथि खाला थालाङाखै थिग আছে गोजोननाय थाबाय आंनिसिमबो माने माखासे थांखांनाय बाथ्राफोरखौबो एसे सम सम गोसोखांनोबो सम लायो नालाय ओंखायनो आयंआबो बेखौनो ओमफ्राय नै आयंआबो बे जाबाय आयं बुरै ओमफ्राय नैबे जाबाय जा आयं बोराया सानैजों नै सासेया एसे हेल्दी आरो आयं बोराया एसे बेखौनो खोन्थाबाय आं लोगोफोर दायो मोनफैबाय बिनि उनावहाय जोङो बारा गोबाव खालामा जों मोनसे खामानियावसो फैदोंमोन नालाय बे खामानिखौबो आं दाहाय नोंथांमोननो खोन्थानोसै ओमफ्राय जोङो बेयावहाय एसे थानानै थांसै आरो थांफैनायखौबो एसे खोन्थागोन ओमफ्राय जोङो जा जायगायाव फैदों आरो मानि थाखाय फैदोंमोन बेखौबो आङो नोंथांमोननो खोन्थालांबाय थागोन नोंथांमोना आंजों थांफाबाय थाबानो जाबाय अके बिदिबा आरोबाव नोंथांमोना आंजों थांफाबाय था